everyone खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो ओमफ्राय आं भिडिअ लाबोयो एसे गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर मानो होनब्लाथाय माने आंना मबाइलाबो बारा मोजां नङामोन नालाय ओमफ्राय आरो फार्स्टथिं एग्जामबो सोलिगासिनो दंमोन ओमफ्राय बिदिनो सोलाबाखैमोन आरो बानायनो ओमफ्राय भिडिअखौथ' बानायनो लुगैयो फार्स्टथिं मबाइलबो मोजां नङा माबो नङा ओमफ्राय बेबायदिनो लाबोनाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय फाइनालि दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लानानै फैबाय आङो दिनैनि भिडिअआ जागोन आङो दा गामियाव दंफैयो आरोना ओमफ्राय जोंनि बाजैनि फिसाज्लानो ओंखाम दौजेनगोन आरोना दिनै फार्स्ट टाइम ओमफ्राय बेखौ मा होनोथाय मिथिया आङो हारसानिबो मा होनो गुबुननिबो मा होनो मिथिया नाम दंना गैया मिथिया जिखुनु ओंखाम दौजेनगोन गथ'आ उन्दै 6 मास जाबाय ने ओमफ्राय दा जों बिसिनाव थांनो नागिरबाय बाजैमोननाव थांनो ओंखारबाय जों भिडिअ लाफाबावना नोंखौ आं सफैबाय दा बाजैमोननाव ओमफ्राय नै जोंना दिनैनि हौवा गोदाना देलायखांबाय ओंखाम जाग्राया ओमफ्राय ओरैजाय रेडि खालामबाय ओइ आबै बे ओंखाम दौनायखौ मा होनो ओंखाम दौजेननायखौ अन्नप्रासन अन्नप्रासन बेनो बर'निबो बेनो हारसानिबो बर'निबो आरो ओंखाम दौनायानो जाबाय ए मा नाम खोन्थालाय नोंसोरखौ नोंना मा नाम फामि ओमफ्राय नोंना सानसुलि नोंनालाय दिब्या ओमफ्राय नोंनालाय मा नाम नै मालाय बाजैमोना ओंख्रि संगासिनो मा ओंख्रि औ रबिबार ना बिमाया दौगोरनो नागिरबाय बिदि रोंनो रोंनाय नङा बे नाबा दांनानै सोलाबाबो जागोन नै मालाय बिदाया दौबाय आयै जि बुरजा दौबाय बिमायानो दौवाखै दाबो एबार बिमा दौनोसै Sri थालायबाय गाबदाया जागासिनो नै बिबैमोना फैबाय बिबै दौनोसै एबाराव बिमायंआ दौनोसै फोनांदोल' बे
nem Latsparani. Boy bebe. Faisaखौ मोनबाय फैसाखौ जानोसैसो आयं बुरै आयं बुरै malah powding जाबावबाय नै बिबौ गाहाया दौसिगोन एबाराव ada नै payok na mana begitu payos nisilaga नै रानगासिनो भिडिअ खालामनो सेस गोलोमफ्रुजोबबाय हालोदा सान्दुं गोसाथारमोन ना एकदमबारे सान्दुंआनो जि जाजा ओमफ्राय नै बेखौ रानहैनोसै जोङो बेयाव खाथि नोंसोर जागोन ना जाया बेखौ enggak saya जायोना Naku sebelum dia orang tu apa nak? ayo hone salamnya jangan main saya dah lah kekayaan saya kan Nggak pilih siapa ni nak? बेयो थोआखैमोन नै प्रसादा मोनसे हाया ओरैबायदि मोजां गोदौबाय आयो लुगैजोबलायबाय नैबे संख्रिनि साहा सिनि होयो नों फुदुंदों नामा बेखौलाय नै बे आनैयासो फुदुंदों गोलोमबाय आंहाबो थांलाय फैलायसो जेबो मावाखै नै साहा फुदुंग्राया बाजै मोजां नुथारदों नोंखौ येस आमायसो लांदों गोमायाखै आं संदों ओंख्रि नाम संनानै गोलोमफ्रुजोब्बाय नै गय सुपारिया र' खावनांगौ इउटुबाव नुगोन जाबा इउटुबारनिसो दा ओइ नायसा मा जादों आइसक्रिम ओइ हायावनो दामब्ला दुमब्ला जिरायनानै जाखाबाय गथ'फोरनि salad बानायदों बुट थाइबें ग्रीन मटर सामब्राम ओमफ्राय नै लगायग्राया फिसा बानायनानै
लोगोफोर एकदम बारहुंखा अखा फैलाबायथारसिगोन ओमफ्राय आङो गारि लायनो नागिरदों दोननो अखा बार मा खालामदों आबौ बार जादों नायदो बोथोरखौ लोगोफोर जाबायदि बार अखा फ्रि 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 फैलाबायबाय ओमफ्राय आङो र' दादिनि फिसालाखौ लेंहैनो मा खालामदों बियो दहायनिफ्रायनो लेंहरबाबो फैयाखै ओइ गोगोम गोगोम मा सिलेबेल मा खालामदों दासो दुगैदों नोंखौ लेंहरदोंथ' handsome boy नालाय ओरैबायदि गिथावना अखा खोरोमनानै होदों आरोना जों भिडिअ बानायनायावनो ओमफ्राय सानाबो जि दुंब्रबबावबाय दसेनो हांहांनो थ'दो गारिखौसो दोनहैनो नागिरदोंमोन आं बिसिनाव आरो सोमखोर मोनाव बिसिनाव दोनग्रा गैयाना देलाय गोथाव नंगौना नङा गोथाव दे ओरैनो नेमनि आन्था फिसा बानायदों आरोना माने आदायाबो न'आव गैयामोन नालाय बेखायनो ओरैनो मानसिफोर बांद्राय लेङासै मा ओंख्रि दालि ओंख्रि अमा बेदर दाउ बेदर मैथाजों नाथुर ओमफ्राय जोगोनार सयाबिन लाब्रा सालाद लाब्रा पापर नै ओमफ्राय सासे लाजिनानै नावलाय मानो लाजि गैयो इहा मिरामिससो नै बेसारा देवनपारानिफ्राय फैनाया ओंखाम जाखांबाय लोगोफोर आंहा एकदम गोलोमफ्रुजोब्बाय जि जाबाय ओमफ्राय दा नैबेखौ जानो नागिरदों आङो गय देदेरे एसे एसे बेजे थायो लोगोफोर दा दुगैखां लोबखां आङो एकदम फ्रेश जाबाय आरोना एकदम गोलोमजोबथारबायमोन आङो दहायो ओमफ्राय दा नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय नै जोङो दा एसे बेरायहैनो नागिरदों आरोना फोथारथिंजाय